लोगोफोर आं दायो गाटा पार्कआवहाय बेरायनो थांनो नागिरदों बेवहाय गोबाङानो बेरायनो थांबाय थादों होननाय खोनादों स' आंबो बेवहाय खेबसे बेरायनो थांनानै नायनोसै स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां जोहोलावफुरि नायलांबाय थादों वेलकाम टु जोहोलावफुरि पार्क नावकाटा वेलकाम टू जोहोलावफुरि पार्क सुक्लाय बाक्सा बिटिआर नावकाटा पार्कनि हाबनाय गेटआ जानि फिसालाय आइलै देरबायनो नुगो जाखादा कमानजि लोगोफोर आं पार्कआव बेरायबाय दा बिबार गोबोर आंदे नायबाय था नोंथांमोनाबो फैनो हागोन आं दिनैसो फैदों मालाय मानसिफोरा फैखांजोब्बायनो आंहा दासो फायदो मानसिफोरनियाव दाबो बिबार गोबोरा नै आरोना नै फटक लानाया बिसिनि पार्कआवहाय आइजा मिस्टारा दे गेले जयाव ini yang Tiki dan naik yuk madu deh kan udah tawain dunia nih di bar pera bila Gana lah nggak balai sih slow motion kan nagen dengan kayak nih dengar deh Maya lagi mah gua
โทษครับนี่โบโดค่ะเฮ้ยหนูอ่ะเยี่ยมมาไว้เยี่ยมมาว่าเยี่ยมแน่สิโทษครับbara gubu ya femba namichi ko ba namichi ko Sere silang lang sini. Hah? Malay. Aba, unugrah kori full. Nisi bo. Kanas lang. Manci pira kasih kana lang. Dikit. Bibar nubai phai na nei pargao. Gile na manbay na mai. Ha kalpana. Mesti lah pepe dah deh. Muna ang bay nun. Nung muna ay dragon mo ba? Nikhil. Dan Nikhil dekin sa video lah ni ang Nikhil beta de. Ya. Nikhil beta ya.